गाड़ी सार वाश करबा इले टिकट काम टिकट दिया तो टिकट काम करे ओए वो ओए ओए बिना का ए हम A few moments later. So लोगोफोर दिनै भिडिअ बेनोमोन नोंथांमोना नुबाय जानांगौ माबायदि राबिं मारियो राबिंआव ओरैनो आयरन खारगोन आरो स्क्रेच खारगोन आरोना बेफोरखौ साफा खालामनाय जायो इन्जिन साफा खालामनाय जायो स' बिदिनो नोंथांमोना नुलांबाय थागोन लोगोसे आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय था दिनैनि थाखाय बेनो नोंथांमोनखौ आरो मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनलायसिगोन गोजोन्थों।